हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे बैसागु फोरबो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों गोजोन हामलायनाय आरो खुलुमहरनाय आरो अननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैहाय मोसौनि दिन, दिनै मोसौ थुखैगोन आरो बेखायनो नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नायफालांनो थाखाय खावलायबाय। नोंथांमोना आरो जुदि आंनि चेनेलाव दिन्थिगोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। बिदिब्ला लेट्स गो गाइस, भिडिअखौ स्टार्ट बानायदोनि। दायो दिग्लिलिथि दानदों, बारिखौनो बिफां दङ आरोना न'यैनो। दायो दानबाय दिग्लिलिथि बिफां, बेजों मोसौखौ बुयो आरोना। दिनै लावथिजों बुनो मोना, बे दिग्लिलिथि बिफां एबा बेनि दालायजों बुयो आरोना। बेखायनो दायो दानबाय थ' जाबाय, नै दायो दानखांबाय। बारि खनायाव दं आरोना, नै मानसिफ्रा दानना लांजोब्बाय आरोना। बिफाङा बारा देराखै, दासो देरबोहांदों आरोना। दायो जाबाय, दानखांबाय। नै गाइस, दायो आङो हांगार बानायनो थाखाय नै जिगाब एसे लाबाय, ओमफ्राय दायो नै अर लागायना होबाय आरोना। बेखौ हांगार बानायनोसै मोसौनाव फोथा फोननो थाखाय आरोना। नै दायो आङो जिगाब एसे लानानै अर सावबाय आरोना, हांगार बानायनो थाखाय दै लोगोफोर। बेखौ मोसौनाव फोथा फोननो थाखाय। ओमफ्राय नै दायो आङो जिगाब एसे लाबाय, ओमफ्राय नै एसे सावबाय आरोना हांगार बानायनो थाखाय। हांगार बानायगोन, ओमफ्राय हांगारखौ जानाय थावजों लागायगोन आरोना, ओमफ्राय मोसौनाव फोनगोन। बेनि थाखायनो नै दायो आङो सावबाय आरोना एसे हांगार बानायनो थाखाय। नै दायो रेडिसै लाव फान्थाव जा खालामनो थाखाय। नै बावहाय लाव फान्थाव हालदै दिग्लिलिथि बिलाइ गासिबो रेडि जाबाय। ओमफ्राय नैथिंजाय दङ नैबे जाबाय हासुं। बे हासुंखौ मानो दानो होनबा नोंथांमोना मिथिखासिगौ, बयबो मिथिखायो। बेजों मोसौनाव फोथा फोनगोन आरोखि दै लोगोफोर। नैबे हासुंजों बिदि औवानि हासुं दाननानै लायो, ओमफ्राय बेजों हांगाराव ओरैजाय थुबाय, ओमफ्राय मोसौनाव ओरैजाय लागायबाय आरोना। दायो नोंथांमोना नुबाय थागोन। दानिया हांगारखौ लाबोबाय आरोना, ओमफ्राय दायो नै थाव गोथांखौ होबाय, थाव गोथांजों लागायसिगोन आरोना। दानिया लागायबाय। थाव नांबावगोन नामा? थावआ खम जादों, लायबावनो र'। लासैनो नै लागायबाय आरोना जानाय थावजों हांगारजों। बे जाबाय फोथा, मोसौनि फोथा। मोसौनाव लागायगोन बेखौ। जाबाय, रेडि जाबाय। नै दायो मोसौनाव लागायखानोसै आरोना फोथा। मोसौ जासिगोन र'। खर'आव फोथा, खाफालाव फोथा। दलद लास्टा। बैसागु बरनो थांसै नै आसोला। गामसाया समायदोंथ'। आर'नाइ गस्ला गानलांब्रा नांगौबा। बैसागु बरनायाव थांग्रोसिगोन इयो। लाव जा फान्थाव जा खालामनांगौ र'। थुखैनांगौ। दुगैनांगौ दुगैनांगौ। बास जाबाय आरोना दायो। नै फोनखांजोब्बाय, मासेयाव फोनखांबाय आरोना नै गाइस, दायो बावहाय थुनोसै आरोना लाव फान्थाव
गासिखौबो थुनसै नैबावहाय एक्चुअलि बेनिफ्रायसो बख' खुबैयो आरोना मोसौखौ ओमफ्राय नै थुबाय दायो माखासे बावै रेडि जाजोब्बाय नैबे थुखांबाय आरोना ओमफ्राय नै माखासे आग्लायबाय बेयावबो थुबावगोन ओमफ्राय नैथिंजाय दङ दिग्लिलिटि दालाय दङ ओमफ्राय नैथिंजाय दङ हांगार पटा दं आरोना हांगारजों थावजों लागायनायनि फोथा मोसौनाव होग्रा फोथा दङ बेखिनिया दायो रेडि जाथ'बाय रेडि जाजोब्बाय आरोना गाइस दायो फाइनालि दायो थुखैनोसै आरोना दैमायावहाय लाव जा फान्थाव जा खालामनोसै दैमायाव लानानै सोरबा सोरबा थुखैखांबायानो जोंहा दासो आरोना नै दायो दैमायाव लाबोबाय आरोना ओमफ्राय बिथिंबो दायो थुखैनोसै आं हमग्रा जागोन नोंथार न' थोरसिया लानो बेखौनो थुखैगोन नामा गोजानद्राय जाबाय बे मासेखौबो मानैखौ हमनो खाथियाव खाथियाव हमनो गोजानद्राय जादों बिदि खुबैदो नामा लाव जा फान्थाव जानानै रयथिं सारो नामा मोसौआ लायखो नों हमब्रा बेखौ नङाबा फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था बिमा गायदे बायदि दा जा बिफा बलद बायदि गिदिर जांगिला जा इथिं नैखायाबा लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था बिमा गायदे बायदि दा जा बिफा बलद बायदि गिदिर जांगिला जा नै गाइस दायो आङो मोसौखौ थुखैखांनानै फोथाराव लाबोबाय आरोना दोननो थाखाय एक्चुअलि दिनैहाय मोसौनि दिन मोसौखौ थुखैस्रां लोबस्रां ओमफ्राय एक्चुअलि फागा गोदानजों खानाय जायोमोन आरोना फागा गोदानजों खानाय जायासै थेवब्लाबो दिनैहाय जोंहा फागा गोदान बायाखै नालाय बोरायजोंनो खासाबबाय आरोना लोगोफोर माथो खालामबावनो थेवब्लाबो नेम निथिखौ खालामनानै एसे दोनबाय दायो आङो फोथारावहाय मोसौखौ दोनो लाबोबाय आरोना थुखैखांनानै नै दायो फोथारावनो दोना गालांसै आरोना बहायनो दिनैनि दिनाव मोसौनि दिन गाइस नेक्स्ट डेआव मानसिनि दिन जालायगोन आरोना
आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथांनि चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्ट्स आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन बिदिब्ला बाय बाय बोरमाखौनो थुखैयाखै हा ए बोरमा थुखैयालासिनो खाफैदोयो दिनै ए बोरमानाव फोथा फोननानै थुखैनांगौबा नोङो थुखैयाखै होनबा ए जारला जागोनलै दिनै सि मा होननाय जाखोसै बोरमाखौ थुखैनांगौ मासेल'सै ना बोरमाया ए फानहरजोब्बाय ए मालाय बोरमा फिसियो ना फानहरजोब्बायनो बिराद बुरजा दंमोन दानिया लाव जा फान्थाव जा खालामसै ना नोंखौबो लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था है आथाय मा खालामदो आया ए लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था नै दायो मोसौ थुखैखांनानै नैबावहाय आग्लायनायफोरखौ थेबनानै दोनफैयो आरोना गलियावहाय नै दायो थेबना दोनफैबाय दिग्लिथि दालाय दं नै लाव जा फान्थाव जा लाव दं बायदिसिना दंजोबो आरोना दायो थेबना दोनबाय बेखौ